दायो आंजों लोगोआव दं बिबेक गयारी। बिथाङा सासे जोबोद मोजां फावखुंगुर जाखांफुनाय लाइमोन। बिथांनि एक्टिंफोरखौ आं जोबोद मोजां मोनो आरो। बिथाङानो बिबेक गयारी। बिथांनि मोनसे एलबामाव खालामनाय एक्टिंफोरखौ आं नायबाय थायो। मा मेथाइमोन बियो? मेगन बेखेवाब्लाबो होनलायनाय आरो बेखौ आं जोबोद मोजां मोनो। आं नायबाय थायो। थेंक इउ आंनि भिडिअ ससे थाबावनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। रायजोफोर बिदि मोजां आरो कन्टेन्ट लाबोबाय थागोन जोंना फंबाया। ओमफ्राय बिदिफोरखौनो नायबाय थानो थाखाय आरो कानेक्टेड थाबाय थानो थाखाय प्लिज साबस्क्राइब खालामनानै था। ओमफ्राय बिदिनो आर्टिस्टफोरखौ नुबाय थानो मोनगोन होनबा। थेंक इउ। दे होनबा ना। हाय गाइस, नोंथांखौ आंनि हाइनबि इउटुब चेनेलाव बरायबाय। जों दा दंफैयो कलकातानि बड'लेण्ड हाउसआव। बेवहाय बिटिआर सरकारा मोनसे प्रग्राम खालामफैदों। बैसागु बिदायनि नामाव मोनसे प्रग्राम खालामफैदों। बेवहाय जों दा दंफैयो, प्रग्राम खालामगोन। नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। बेवहाय बर'नि बैसागु मोसानायखौ आं नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनो नागिरदों। नोंथांमोनहा नायलांबानो जाबाय।
भिडिअआ एसेनोसै नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट आरो शेयार खालाम लोगोसे चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो थुनानै हो जाहाथे आं गोदान भिडिअ लाबोयोब्ला नोंथांमोना नटिफिकेसनाव मोननो हायो थेंक इउ बाय बाय